गिबियावनो नैबे बड'लेण्ड बुब्लि बिथांनिसिम आं बे समाव साबायखरखौ जासिनाय थाबाय। जोङो नैबे 39थि बरबरि आन्चलिक बाथौ फुजाजों जोंनि बाथौ सिबिसालिनि मुङाव जोङो मोनसे लटारि खेला होबोबाय थादों। देग्लायबो बे हिसाबैनो होदों। दा बेहाय जोङो खोब गिदिर गिदिर प्राइज होसोआखै। अब्लाबो जिखिनि होदों जों बेहाय जों दिनै जोंनि लटारियाव जाय बिथांमोना मोनदों साफ्रोमबो मोनदों। दिनै साफ्रोमखौबो जोङो लेंहरनानै दिनै गासिबो बान्थाखौ जोङो रानजोबनो मोनदों। दा बेनि थाखाय आं गिबियावनो बान्था मोनगिरि बिथांमोननिसिम साबायखरखौ जासिबाय। जों आसा खालामगोन जोङो जोंनि नैबे सिबिसालिनि मुङाव जि मोनसे लटारि होनाय बे लटारिखौ जोंहा मोनसे गोलाव सिमां दोङो। बे सिमांखौ जाहाथे जोङो जाफुंहोनो हायो। नैबे सिबिसालिनि मुङाव जोङो बोसोरसेल' नङा, जोङो फैगोन नैबे बोसोरफोरावबो जोङो होबाय थानो थाखाय जोङो मोनसे थांखि हिसाबै जोङो लटारि खेलाखौ होबाय थालांगोन। बेले बेजेथ' जोङो जोंनि जिखिनि खेला होबोबाय जोङो दासिमहाय बिदि बेले बेजे जों मोनफेराखै। जिखिनि जोङो प्राइज होबाय थादों फ्राय मोनजोबनायानो जाहैदों, मोनबाय थानाय जादों। बिदि जेबो बेले बेजे जोंनियाव दासिम फैथ'वाखै दासिमहाय। देग्लायथ' जोङो जिखिनि टारगेट खालामदोंमोन जोंहा हयथ' कुपना जोङो पाब्लिकफोरनो जोङो होनोसो हायाखिसै, थोआखिसै। हयथ' जोङो एसे खालामबाथ' खालामजायोमोन, नाथाय जोङो जोंनि टारगेटखौ एसेबां जों लाखायाखैमोन। हयथ' गुबुनजों बेलेग गुबुन दस्राफोरनियासो आलादा जानो हायो। नाथाय जोङो हानायखिनिखौ जोङो जोंनिफ्राय जिहेथु जोङो सिरिबाङै लांनो सेस्था खालामदों हानायखिनिखौ। जोङो जाहाथे जोंनाव बेले बेजे जाया, दा बेखौ जोङो जेब्लाबो नोजोर लाखिगोन आरो नोजोर लाखिबोबाय थाखादों जोङो। फैगोन बोसोरावबो जों बेखौनो खावलायगोन। देग्लाय जिबायदि बिथां रायजोफ्रा जिबायदि जोंखौ मदद खालामदों, जिबायदि हेफाजाब खालामदों लैहोर लैहोर फैनानै जोंनि फुजासालियावबो फैदों आरो जोंनि फुजाखौबो मोजाङै नायफैदों। बेजों लोगोसे जों जि लटारि होदों दा बेखौबो रायजो राजा बिथांमोना जिबायदियै गोसो गोथारै बजबनानै लादों, आसा खालामगोन फैगोन बोसोरावबो थिग बेबायदिनो लैहोर लैहोर फैनानै जाहाथे जोंनि लटारि खेलाखौ जाफुंसार महर मोनहोयो। दा बेखौ आं बे समाव खावलायखानाय थाबाय। गिबि बान्थाखौ मोनदों आरोना? गिबि बान्थाखौ मोनदों। जोंहा न'खराव जेबो गैया, खस्थ' आरो हाजिरा खालामनानै मावनासो जायो जेनेबा। गारिखौ फिसाज्लानोबो नाङानो मा खालामनो, फाननानै गोदान सोलायना होनोसै। जोंहा बुकसे लादो 100नि, इयावनो लाफैदों बुधबारनि हराव। आगोलफोरावबो लादोंमोन नामा? आगोलफोराव ओरैनो लाखाबाय थायो एसे एनै मबा 100फोरनि, माब्लाबा आरो बे माबाफोराव बाथौ फुजा बिदिनो राननायफोरखौ लायो आरो। बिगोमाया मा मावो? बिदिनो खस्थ' हाजिरा खामलायानोसै जोंहानियालाय। 8 নম্বৰ প্ৰাইজটো পাইছোঁ। ভাল লাগিছে, প্ৰথম পাইছোঁ না। আগতে ক'ৰবাত এনেকে লটাৰী লৈছিল নেকি? আগতে পোৱা বুলি কৈছে, কিন্তু মই জানা নাছিলোঁ তেতিয়া। আজি মানে প্ৰাইজটো পালে? হয়। কি ক'ব ৰাইজক? ভালে লাগিছে। খেলাটো চোৱা নাই, মই আছিলোঁ কিন্তু খেলাটো চোৱা নাই। কিন্তু কথা হ'ল কি, চোৱা নাই সিদিনাখন, ৰাতিপুৱাই চাইছোঁ মই। আপোনাৰ ঘৰ? মোৰ 6 গাঁও। লটাৰী যে ইয়াতে লৈছোঁ, পূজাতে লৈছোঁ মই। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द फर्टआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।